Hello friends, nोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय। स' लोगोफोर जों दिनैबो माबा लायबावनो नागिरदों आरोना, जों मानिमुनि खाहैबावनो नागिरदों आरो। स' लोगोफोर भिडिअ'आ एसे गोलाव जानो हागौ आरो दिनै, अब्लाबो नायलांबानो जाबाय भिडिअ'खौ। स' लोगोफोर अननानै चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर। अखानानै बोथोरा आराम जादों। साहा बागाना आराम सायसा जादों, साहा बागाना अखा हानायजों गोथां नुजोबलायदों, साइस नुलायदों अखा हानायजों। स' लोगोफोर दायो जों सफैबाय आरो माबासिम, दिंखिया एसे खानोसै ओमफ्राय मानिमुनि नैबे एसे नागिरलाबायसै आरोना। फट'गाला खायद' फट'गाला नै दिंखिया माथो खाखांजोबासै खानदो लांदां जेसे दिंखियानो गैया माथो। ए मैया खाफैदोंना बिसोरो। स' लोगोफोरनि दिंखियानो मोनफा मोननैल' ओरैनो थाबावबा एसे जा खानोसै आरो बेहाय एसे बुथुमलांसै आरोना। दङ एसे दङ। स' लोगोफोर जों दा खाखांबाय आरोना, खाखांनानै ओरै माबाजों गोथैबारिजों गाखोबाय आरोना बे लोगोफोर। ओरै फारसेथिं साहा बागान, ओरै फारसेथिंहाय गोथैबारि आरोना लोगोफोर। औवाथाया औवा थेरेना औवाथाय होनो बिदिखौ, ग्रोम ग्रोमथार मोजां मोजांथार औवाया। बे गोथैबारिनि आरोना लोगोफोर, जोंनि गामिनि गोथैबारिया। स' लोगोफोर नै मैगङा दिंखिया, मानिमुनि, उसुमै, आलु भाजा जागोन आरोना बे लोगोफोर। ओमफ्राय बिनिफ्राय नैबे जाहैबाय गाम्बारि बिबार, बेखौ गाम्बारि बिबार, आलु, टमेट' अनला जागोन आरोना लोगोफोर। बेखौ गेब्लेथ'आ जा बिबारा नै बेखौ अनला जागोन आरो लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर दा गाम्बारि बिबारखौ सायखांबाय आरोना, दा आलु हाखावगासिनो दं। एबार सुना लायसै, एबार साराय लाबाय, गाम्बारि बिबारखौ लायसै, माबाखौबो लायसै, बे मैगंफोरखौबो सायखांखाबाय, सुना लायनोसै आरो दा। ओमफ्राय अनला माबानो जाबाय, अनला उनबानो जाबाय। स' लोगोफोर नै भाजाया मोनबायानो, एबार खालि अनलाल'सै ना लोगोफोर। मोनां मोनां जाबाय, गोथाव मोदोमलायबायना लोगोफोर। स' लोगोफोर अनलाखौ गेन्दारावसो होबाय आरोना लोगोफोर। नै जाम्बौसिन जाबायबो, नै खेननायजोंनो जाबायबो। एसे होबावबानो जाबाय आरोना लोगोफोर। जाबायबो आरोना दसेनो अनला। लोगोफोर नै अनलायाबो थारैनो रेडि जाबायना, नै बरिया गोथाव जाबाय। आलु, मुला गुन्द्रु, मुदुफुल माबा बिबार, गाम्बारि बिबार, टेस्टि जाबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनै भिडिअ'आ बेहायनो जोब्बाय, बाय।